हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै माने नारें फुलि गायनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायनांगौथ' नै मोनास्रोलायबावबायसो दिनै नारें फुलि गायस्रोलायबाय नै जोंना फंबाय आर'आ होगासिनो होनलाय बङालिबो होनो नै हाखर जावगासिनो ओमफ्राय नै आं गायलांगासिनो नै बोरमा खि होननाय नै जोंना देया गायसोमोन माबा गायसोदों गायलाबायसोदों माबा हाखर जावलाबायदोंनो फाग्ला फाग्ला एसे जावग्लिलां नारें फुलि खारजि बोसोरसे थानानै जानांगौ खिगुलायनाय जालायबाय फांथाम खनसे गायखागोन नै बोरमा खि नै बे बोरमा खिखौ एसे होबाय बेनिफ्राय नैबे नारें खारजिखौ गायस्रोबाय आरो फांनैब्रा खनसेनो बेखौ गायस्रोनोसै हासार होनानै गायबा साबसिन जायो माने जाबायब्रा एसे खेंसा साइज ओरै साइज लानांगौ गुन्दाखो गाम्बारि बागाना बेसे गिदिर नै नों वाइथिं थाबाय थायो फंबाया जोंहा दे बा बिथराय बिथराय जाखायो माबायाव जावखुंलाय बाहेराव जावैबाय फाग्लायाव जावा ड्रेनसो जावो इयाव जावाना एसे माबा औवासो नायदों गायखां माथो औवा ड्रेन जावनो नागिरदों इयाव गायनो आबुआलाय देगे बाइक लागेला बाइक लागे ना दिखायो ना दा सेसासिम थांगासिनो नै दा नैबे थिनिआलिजों माने माइदांस्रि थिनिआलि थांगोन नै इयाव सेसा खारगासिनो दहायो नै सालथाया उन्दुगासिनोसै दासो मुसे उन्दुनाय आसुलानि नै बेयाव जागायबाय दुब्लिनिफ्राय आरोना गामिनि दुब्लियाव सेसा दं माने नै सासे सानै साथाम आंजों साब्रै आरो जों साब्रै नै गुवा मासे ओंखारबाय नै फुख्रिनिफ्राय नै ओइ बुलावथाय नै फैलांबाय फै माबायो नै हा बुलावथाखो फाइनालि इयाव ओरैबायदि अन्थाइ बाजाब दं नै बिराद बुलावथाय माबायना बेखिनियाव ओइ ससे बारनानै नै संगासिनो आरोना सैमाया ओमफ्राय थांगासिनो फुख्रि आलियाव आरो ओमफ्राय इयाव माबा थायो दाउ देंखुर ओमफ्राय दुलाबाथा ओमफ्राय एम्बु बंग्ला मोनो आरोना गासिनोसै आरो सान्दुं गोसायाव एकदम हामस्रोलायबाय नै गोसोम जाफुलायबाय सुगासिनो खालुआ संस्रोगासिनो जोंना हो सं हो दुलाबाथा आरोना दुलाबाथा संगासिनो माने दा सेसा ओमफ्राय जाथ्रायदों होखाव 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 होस्रोगासिनो गाम्बारि बागानाव हाबफैलायबाय आरोना नै बरिया संस्रोगासिनो
संसोगासिनो नै सेसायावनो थायोलै दाउ गुलदुब दं बेयाव दिनाव गाबबाय थादों आं माबा गायबा खालु मोदोमदों